फुंबिलि समाव सोलाबोर आन्चलिक बर' मोखां आफादनि बानजायनायाव 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि दिनै लाइ खुन्था गायसननाय बे लाइ खुन्था गायसननायाव बाहागो लानो हानाय जोंनि सोलाबोर रंजालि बैसागु कमिटिनि बानजाय आफादनि मानद चेयारमेन गेदेमा लोगोसेयै बे आफाद रंजाफैनो हानाय जोंनि आगुनि साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि लोगोसेयै सोलाबोर आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बायदिसिना बिबान थानाय मावथिगिरि बिथांमोन लोगोसेयै आइजो आफादनि बोसोनगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि जे मावथिफारिया लोगोसे गुबुन गुबुन बिबान थानाय जोंनि बर' मोखां आफादफोरनि मावथिफारिया लोगो नांथांमोन। दा दिनै जोंहा बे लाइ खुन्था गायसननायनि जोंहा सासे आलासि लाबोदों बेनो जाहैबाय सोलाबोर दख्रा रंजालि बैसागु फोरबोनि जे बानजाय आफादनिनो मानगोनां वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां तारुनिकान्त बसुमतारी गेदेमाखौ गावनि सिनायखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों खुलुमबाय लाखिनाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय गेदेमानिसिम। दा बे बेलायाव आङो गेदेमाखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। मानगोनां दिनै बे गोथार फुंबिलि समाव आंनि अननाय सिबिनायखौ बयनिसिम हरग्रोबाय। जोंनि सोलाबोर दख्रानि रंजालि बैसागु बांलानि 1432 सननि गोदान बोसोर बेयो माने रंजालि बैसागुआ सोलाबोर दख्राया दिनैसिम 90थि बोसोर जाबाय ना 19थि बोसोर जाबाय थारमाने 9 बोसोर 19 बोसोर ना 19 बोसोर जाफैबाय। दा बिदिनो दिनै नैबे सायमारा जिथु बानायगोन बे सायमारानिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारियाव फारियै जोंनि फरायसा आफादनिनो मानगोनां लेङाइ आफादगिरिजों लोगोसे बोसोनगिरि आरो बायदि बिबानाव थानाय सोद्रोमा लोगोसेनो सोलाबोर दख्रा आइजो अनसाय आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय सोद्रोमा लोगोसेनो जोंजों फारियै दं जोंनिनो बुंनो थाङोब्ला एखे सिनियर बयनिख्रुइ जेस्थ'सिन जिहेतु गेदेमाया गोदोनिफ्रायनो सोलाबोर दख्रायाव फरायसा आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद लोगोसे कसारि समाज बायदि आफादाव बेदिनो नेहाथारि आफादगिरि लानानै दिनैसिम जोंजों दंबाय थायो। गेदेमा सबिन बसुमतारी जाय हिरिम्बा गेजेर खलब स्कुलनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि गेदेमा लोगोसे जोंनिनो दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ गिबियावनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनो जोंजों लिंजानाय मानगोनां इसोरखौ सिबिनो गाहाय खुन्थिया गायसननायाव मानगोनां रायसनगिरि गेदेमा दा नैबे गाहाय खुन्थिया गायसननाय उद्देश्यआ बेनो थारमाने जोङो फैगौ सोलाबोर दख्रानि जिथु रंजालि बैसागु बेखौ मा थारिखआव लादोंमोन
아흠. 어우. 어우. 아흠. 이 약간 맛 안 하는 아파트. 그라서 그라서 만들 것만 달라고 하고 아주 하나 맞아. 이거랑 뭐 이거 네. 네. 생기니 그 다 의사고 의사고 어렁산 되고 있는 하나 사랑이 않고 나니 그리고 주나 하나 한카이 보는 가지 보는 정 보이고 다 다른 또 하야파 설계들이 누가 안 하는 사랑을 하니까 있을지 애증하이 서유동 하나보다 해야파로 정말 로정부리 아이오는 그러니까 미소가 만나네 내 아파 는 코는 하티아 오스트람 허일 안에 내 전에 공시노 사이나무 허리 이제 가이선을 하라 바라는 하야파도 하이 내 전에 능 앞에 봐라 저기 받아 모든 그 속기 전에 저기 목소리 하고 그래 먹으니 나 생각 하려고 하니 뭐 아시가 그런 거 아시고 không phải nước bước không bước Vado esclavar. Esclavar muito aqui. Vado esclavar. Gambar lo ta. 는 시간이 안 지게 되거든. 마마가